लाबो बाखिब्लाबो नोंनाव लोंबाय थाखायो बाजै दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो नगदब्लाबो बाखिब्लाबो नोंनाव लोंबाय थाखायो बाजै दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो गाबोन सोरांबा हाङा सिङा फैयोबोला खौ गेग्रेबखौ हरखोमानानै होजोबथारगोन आं बाजै नोंनि बाखिखौ दुखुजोबगोन आं बाजै जौ बाखिखौ तो तेरे खौ नुगौबा नुगौबा जौ लोङो जों नोंनाव बाजै नोंनाव तो तेरे खौ नुगौबा नुगौबा जौ लोङो जों नोंनाव बाजै ना बेदर नांलाया जाग्रा मुवा नांलाया नोंनाव तो तेरेनि जार महरखौ नुयोबोला नोंनाव तो तेरेनि महरखौ नुयोबोला रावबो सिख्लाफोरजों रुजुजाया माथो आं गोरलै बायदि नोंनानावा थें थें आइनि रायनाय बेसे खोनासंबावनो रायथिना होदो लाथारनो सान बे बोसोरावनो नगदब्लाबो बाखिब्लाबो नोंनावनो लोंबाय थाखायो बाजै दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो नगदब्लाबो बाखिब्लाबो नोंनावनो लोंबाय थाखायो बाजै दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो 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 गोजां बोथोराव खुवा खुनायाव थोरसि लथा सुनायाव लोमजाबायब्ला खर' नाना होगोन आं खानाय खाना होगोन आं दाबादियाव लोमजाबायब्ला दाबादियाव डिलिभारिब्ला दा डिलिभारि जानाय मानसिया जायो 1 2 3 4 गोजां बोथोराव खुवा खुनायाव थोरसि लथा सुनायाव लोमजाबायब्ला खर' नाना होगोन आं खानाय खाना होगोन आं दाबादियाव लोमजाबायब्ला दाबादियाव मोदोम गोरलैब्ला नगदब्लाबो बाखिब्लाबो नोंनावनो लोंबाय थाखायो बाजै दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो नगदब्लाबो बाखिब्लाबो नोंनावनो लोंबाय थाखायो बाजै दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो गाबोन सोरांब्ला हाङा सिङा फैयोबोला खौ गेग्रेबखौ हरखोमानानै होजोबथारगोन आं बाजै नोंनि बाखिखौ दुखुजोबगोन आं बाजै जौ बाखिखौ होजोबथारगोन आं बाजै नोंनि बाखिखौ दुखुजोबगोन आं बाजै जौ बाखिखौ नगदब्लाबो बाखिब्लाबो नोंनावनो लोंबाय थाखायो बाजै दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो
you